हाब आबौआ हारसिं अरसायगासिनो दंब्रा। औलै फिसौफोर आबौलै नों गोदो खोन्थानाय बायदि सल'बाथा खोन्था। नों सिगाङाव खोन्थानाय बायदि गोलाव खोन्थादो आबौ दे। हाब फिसौफोर आंबा नोंसोरनो माबायदि सल' खोन्थानांगौ जाखोलै। गोलावखौनो खिन्थाथार आबौ मोजांखौनो। जागोन फिसौफोर जागोन। नोंसोर जुदि सल' खोनासंनो लुबैदोंब्ला मोजाङै गोसो होनानै खोनासंदे। आदै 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 लोमजानाया बारासो जाबाय नामासै? आदै आदै रुफाथि देहाखौ बारा मोनथारबाय। नों देहाखौ बारा मोनथारदों नामा? एसे दै जला दे। आदै आं देहाखौ बोरैबा मोनथारबाय। आदै नों देहाखौ बारानिफ्राय बारा मोनथारबाय नामा? माब्रै जाखो आगै? ए बाजै फैदो फै हाबफै आदै हा माब्लानिफ्राय जाखो? बेसे गोबावसै? दे सिन्था दा खालाम। हा माब्लानिफ्रायथो बेबायदि जाखो आइ? दहायनिफ्राय दे बारा सिन्था खालामनो नाङा, बेफोर अखा खोरोमनायजों समान। नै आगै मानसिखौ बोरैबासो जासिगोन बायदि मोनबाय आं। मानसिखौ डाक्टारनाव लांनांसिगोनदां। आंबो बेखौनो सानबायमोन बाजै, डाक्टारनाव लांनायानो साबसिन जामारसिगोन। डाक्टार बाबु खाफाला जोबोद मोजां नोंना, सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय। मा डाक्टार बाबु, आं सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय? औ आं जोबोर गोजोनबाय डाक्टार बाबु, जोबोर गोजोनबाय। नाथाय खरसाफ्रासो बेसेबां जाखोमोनथाय डाक्टार बाबु? खरसाया 10,000। हाब 10,000 डाक्टार बाबु, आं बहा मोननांगौ डाक्टार बाबु? हस्पिटालाव लाबोबानो दि रांनि गोनांथि दङ बेखौ मिथिया नामा नों दाबो? मिथिगौ डाक्टार बाबु, नाथाय सरकारि हस्पिटालनि डाक्टारफ्रादि बेमारिनि सायाव सिगुन बिगुर बोख्लाबनायफोर बायदि रां लानायखौ आं नुफेराखैमोन डाक्टार बाबु। फंबाय, नोंनि खैफोदखौ आं बुजिबाय। आंहा दा फिसा होननाय सासेबो गैजा रोङा। अन्नानै बे सानैनि सासेखौ आंनो हरोब्ला नोंनि होनांगौखिनि रांखौ आं हरजोबसिगोन। हे गसाइ, सासेल' फिसा जोनोम जानांगौआव सानै फिसा हिनजाव जोनोम जानानै होनाया नों आंखौ खैफोदखौसो बासायनाय जाबाय। जागोन बाबु, नों आंनि रैखानिगिरि। थु बाबु।
बिमा आं थांनोसै फुंनि समावनो पेसेन्जारफोरखौबो एसे बांसिन मोनो हा थांदो आफाया साहाखौ लोंलांला नांला आइ नांबाय थाला नोंसोर लोंदो आंहा दा दखानावनोबा मेरला लोंनाय जागोन ओइ बरबाबु हा नोंहा गोसोथोनाय सिख्लाफोर दंना गैयाब्रा थोद जाम्बा बबादिखौ सोंनांगौ बबादिखौ सोंलाबायोब्रा नोंलाय बिफां थैयोलै बिदिखौ रायज्लायनो हामा नङालै बाबु खामानि मावनायाव बेफोरखौ रायलायब्लासो खामानिया एरोनो सिख्लाफ्रा बिफांनि हासारसोनो बाबु बाबु आं जुदि नों जायोमोनब्ला सोरबा सिख्लाया आंखौ फसाया होनोमोनब्ला ओरैबायदि बुंगौमोन आं ब्रेंगे मोखाङावसो मान सावगोन आं हाब मा ब्रेंगे राव गोदानब्रा बेलाय दाउखुमै पान्जाबनि रावलै बाबु मान सावनोबा ब्रेंगे होनथारनांगौ बाब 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 नोंजों हामानाय नंलालै दाउखुमै आरोबाव बरबाबु आंनावथ' नामा जेरै सिख्लाय आखलाबो एरैखा जुदि सोरबा सिख्लाया आंनि उल्थाब्ला बिनि खना खनला आफाखौ मानि अरनायावसो दङ आङो खम नङालै नोंसोर सानैया आदा रिन्दाव नोंखौ आफाया लिंहरदों नोंसोर मावथ'दो हो आं दा फैफिनगोन थ' ओइ दाउखुमै हा बेफोरबायदि एफा मोजां गुफुर गावदां थारमाने जिरख'नाय रुंग'नाय बायदि सिख्लाखौ दा बायदियाव सोर बायदिया हाबा खालामोनबावगोनब्रा दाउखुमै हा नोंलाय बिनि आफाखं अरनो हाया होमबा रिन्दाव नै नोंनि कल लेटारा मानि कल लेटार आफा आंथ' जेबो एप्लाइखौनो खालामाखैमोन बेंकनि साख्रि पेपाराव नुनानै आङो नोंनि मुङै एप्लाइ खालामदोंमोन आं साख्रि मावा आफा आंहा थांनानै थानायाव मोनसे एम दं आरो आंखौ मावहोनबो हानाय नङा रिन्दाव बिदिब्ला नोंनि बे बिसि फार्स्ट क्लासाव पास खालामनाय सार्टिफिकेटआ ओरैनो उरायलांसै नामा नों इन्टारभिउखौ है जेसेबां रां नांगौ आं बेखौ होगोन साख्रिखौनो मावदो आफा मालाय माथो साख्रि मावनानैनो गिदिर गिदिर न' बां लुगासिनो दङ आं साख्रि मावनानै गुस जानानै आंल'सो देरगोन आंनि गोसोआ बिदिखौ लायहोआ आयै सासे रोंखा राखा जानानै आन्दायनानै थानाय बर' सुबुं समाजनि एसेसो बोसोन होलांनो हायाब्ला रोंनानैल' मा लाब साख्रिजोंल' थांनानै थाया आफा आंहा मोनसे गिदिर एम दं आरो आं बे एमजोंसो गावखौ फोथांना लाखिगोन दानि सेंग्राफ्राबो एसेबां माने रोंथारै नंला बेबा मा सान्दों मावथोंसै आंहा बैसो जाबाय बेसेबां खनथाम मावनानै जाहोबावनांगौ आंलाय नोंबो बेखौ बाराद्राय लायदा होसै नायगोनसै आं बिनि माबादि एम जुलि आइ एडमिसन फिसा बेसेबां नांगौ होन्दोंमोनलाय आइ एडमिसनाव 1600 आफा लेखा बायनायजोंसो 3000निबो बारगोन आंलाय बेखौनो 1000सोजों थोगोन नंनानै 1000 मालायनाव दाहार लानानै फैदोंमोनलाय आइ आंनावबो बारा गैया 500सोल' दङ जेखि जाया आइ आं नोंनि फरायनायखौ दोनथ'नो हाया नांगौबा आं रिक्साखौनो फानगोन आइ
नों जेरैखि बुथुमा फिसाया खोनायोबा दुखु मोनोहाय बिफा। नंगौ बिमा, बे फिसाया बेसेबांबा माहि। बे फिसाया जोंनि बायदि न'खराव जोनोम जानोनो समायाखैमोन बिमा। आयं, जुलिया गैया नामा? दङ आयं दङ, न' सिङाव दङ। जुलि, मेट्रिक पास जानायनि पार्टियालाय? जेबो बुङा मानो? हो? माथो गाबदोंसो नोंलाय? मा जादों नों? जुलि, जेबो बुङा मानो? आयं, जुलिया मा जादों? मानो गाबदों बियो? माबा आयं, मेट्रिक पास जानानै एडमिसन लानो हायैनि गाबदों। नोंसोर जुलिनि फरायनायाव जेबो खरसा नांला आयंमोन। बिनि फरायनायाव जेसेबां रां नांगौ बेखौ आं होजोबसिगोन। नों सासे गोनां गिदिरनि फिसाब्लाबो गोरिबनि फारसे जोबोर अनफावरि आयं नोङो। इसोरा नोंखौ बोर होथों आयं। थां आयं थां, जुलिखौ एसे बुजायहैथां। जागोन आयं। आं नोंनि मेगननि मोदैखौसो फुगारनो फैदों जुलि। दिनैनिफ्राय नोंनि फरायनाय, नोंनि थांना थानायाव आं दंसै। आं नोंखौ गोसो मोदोम जिउजों मोजां मोनो जुलि। देनाय एसे मिनिनाय। देना। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। आंबोथ' पागोला, नोंबोथ' पागोलि,
नोंनिखा जेब्लायबो गोसोखांसै नोंखौनो मादि मोजां मोननाय बुजिथारा मादि गोसो थोनाय मिथिथारा अ माबोरै बुरखायबावनो फागोला गोसोखौ माबोरै जखायबावनो लाइमोन बैसोखौ मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय थांदो दे बाय आच्छा दाखोन बै गेजेर जानाय सिख्ला सोर जाखोब्रा नों सिनायो नामा मा होनदों थारमाने आं बे सिख्लाखौ हाबा खालामगोन गोजौआव मोफौ हायाव बाहागो हागौब्ला नों खेबसे आइलाबखौनो होननायसाय सिम्पल भेरि सिम्पल नों नायबाय था ओइ सिख्लाफोर र' 7 मिनिट थारमाने नोंसोरबायदि बर' सिख्लाफोर नुयोबा सोर बासिना होनो शिल्पा शेट्टी माधुरी दीक्षित कारिश्मा कापुर फेल नोंसोर साथामनि गेजेराव आं नैबेखौ हाबा खालामगोन माथो मोखां नायखो मा आदा नों आंखौ हाबा लागोन हगा लाजों मालाय सिख्लाफोरखौ दंहायनो नों इदिट दा इदिट मा फावलायबले हगा आंखौ सौबाय नों ननसेन्स लाजिरा बे रास्कल ननसेन्स ओइ नोंसोर सानै बारै फै लेखा सोलोंफैदों ना गुन्दागिरि खालामफैदों दिनैजों नोंसोरनि गाज्रि रेकर्ड खेबथाम जाबाय नोंसोरा बे कलेजाव जायगा गैला गेट आउट नै माथो नोंथाङा दंफैग्रोयोलाय दे बेसेबा गोबावजों लोगो मोनलायनाय जिरायदे नोंथां जिरायदे वाइटार कापनि कफि लाबोनाय डैडी आं कफि लोंनो बादों आंनो कक बायनो फैसा हरना र'आइ न' बायनानै लोंहैदो थैंक्स डैड आच्छा नोंथांनि गथ'फ्रा साबैसे जाखो नायल' जाल' बे नोंथां नुनाय सासेयानोल' नोंथांनियालाय आंनाबो हौवासाया सासेल' नोंथां BSc फार्स्ट क्लास पास खालामनानै साख्रि लानो थिनब्लाबो लाया हनै माबा थालिर बिफां गायनाय एम्फौ फिग्रा बिफां गायनाय आरो माबा माबि आबाद मावनायावसो नांथाना दङ दानि मुगायाव बेफोरबादिखौबो नांसिगौ नोंथां नोंथाङा खोनाबाय जानो हागौ गुबुन हादरफ्राव गोबांथार मानसियानो लेखा गोरोंब्लाबो आबाद मावनाय हायोबा कम्पानिफोर खुलिनाय बेफोरबादिजोंनो आथिं सोमाव सोमाव न'खर फोथांबोगासिनो दङ नोंथां बाथ्राया जेखि जादोआनो नोंथां आं नोंथांनि फिसाजोखौसो बिहामजो हिसाबै फसायबाय दा नोंथाङासो मा बुङो नोंथां बादि सासे जमिदारानो आंनि फिसाजोखौ फसायदोंब्ला आहा बहाय मा बुंनांगौ दं अके नोंथां अके
अके नोंथां अके अके थांसै दादि थांनोसै आइ थांनोसै नाथाय नैबे बिथांखौ सिनायनानै ला खुलुमबाय आंखौ जागोन फिसा बिदिब्ला नोंथाङा थाथ'दो माब्लाबा मोजां रायलायलायनोसै जागोन नोंथां गोजोन्थों फुदु आइ जारौ थ' ओइ दाखोन बै फैबाय थानाय सेंग्राफोरखौ लेंहरनायसाय ओरै फैथ'नायसाय ओरै मानो फैदोब्रा जौ लोंग्रा नालाय लोंदो ओइ बाजै जौआ लाबोबाव बहाथो थांनानै लोगो मोनलायखो माबालै बिटिसि अफिसाव मानसिफोर थांसैलायनायखाय एप्लिकेसन हैनो थांदोंमोन जों माथो रावबो गुमुरखौनो होथ्रा जोंनो दाखोन लो जौआ नोंसोर आंजों लोगो जा आंजों खारफा नोंसोर रांनि गलाम जादोंथ' बै रां बरहा बरहा लाग्राफोरखौ गासिखौबो सेलाबजोबनांगौ ना जों बिदियाव बावलायलायलै आसा थादों नोंथांमोन बाथ्राफोरखौ उनाव रायलायसिगोन थ' थांलाय दिनै बिदिबा र' जोंबो थांसै जिरायथ' बाजै राङा बेसेबां जाखो 60 रां जाबाय ना लांफैदो न लोंनांगौ जानांगौ फुरथि खालामनांगौ लोगोफोर बे मानसिखौ होख्लायनांगौ फिसाला माहाजोननि फिसाला गावसोरलाय सुबिदा लाग्रा नङा माथो होख्लायथारनांगौ रिन्दाव नोंनि दादागिरियाबो सोलिनाय नङा दे आंखौ बहा दादागिरि खालामनो नुखोब्रा मेरगम दादागिरि नङा साला थाखा फैसानि बिगोमा जादोंथ' जों बायदि बेखारखौ सोर नायना बाराबा आंबोथ' नोंसोर बादिनो नोंसोरखौ सोर बेखार जानो थिनदों आं नाथाय नोंसोर बायदि जिरायनानै थायाखै दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ गोबांथार सुबुंनो गोबां सुबिदा होबोदों नोंसोर बेफोरनि उदिस लायाबालानो सानफ्रोमबो जौ लोंनानै आन्दायनानै थायोब्ला बे दाया सोरनि नोंजों गोबांद्राय बुजायनाङा थ' नोंसोरलाय मानोथो थांफादिया बिसिनि साननायजों जोंनि साननायजों गोरोबारिनो दं जों नोंनि खोथाखौसो खोनासंनो लुबैयो आं जोबोद गोजोनबाय नोंसोर आंखौ मालाबा लोगो हमफिनदो आंहा दाबसे जायगायाव थांनांगौ बिदिब्ला थाथ'दो जोंखौबो अननानै लामाखौ दिन्थिना होनांगोनलै रिन्दाव नोंगौ नोंथां जों लामाखौ दिन्थिना होथारमारनांगोन नै फाग्लि ना हलाय फाग्लि गोसथोनाय थाखानानै मा सिन्था खालामदोंहाय आंबो गोसथोनाय थारसिगौहाय खोन्थाहाय फाग्लि गोसोबा माबायदि मोनो प्रेमहाय मोनब्लाबो दुखु नुवाब्लाबो उसुखुथु माबाहाय मेरा होने वालाया गोबावब्ला फन हरनो थिनदोंमोन फाग्लिहाय बाराद्राय थुमथुम लाथुमब्ला बेरफुगोनबो थ' फिसौआव फन हैनोसै थ' फैद'
हेल' नों सोर बुंदों? माबा आंनो रेन्टआवखौ नांगौमोन। आदाखौ? औ अन्नानै एसे खोन्थाहरनाय। नों सोरमोनलाय? माबा आंखौ जुलि होनो। ए बाजै सोरनि फन? नोंनि फना दा बाजै जुलिनि। सोद जाम्बि। हेलौ दिल तो पागल है। नों माब्ला फैयो? प्लिज जुलि बागान नायनो गाबोन मन्थ्रि फैगोन। नै दा आं ओंखारबायसो। नोंबो गाबोन फै दे। गाबोननो? नै लोगोफ्राबो नोंखौ नायनो लुगैदोंमोननो। सम मोनोब्ला बेसेबां नायबाय थाथों। दिनै दोनथ'बाय दे, समनि जोबोद आंखाल। दे। जुलिया बहाय थायो? मा बुंखोबा लोगो फनावबो हाबानि थारिख लायोहाय। जुलिनि हाबायाव मोदै फुगानो थाब लाखानांगौहाय। थेन फाग्लिफोर। अबेसोर? जुलि? दाख्लैनिया सोबावदो दाखाना हरो मा मोखां नायबावखो? दाउ मैनाखौ हमनांगौ ना दाउस्रिखौ हमनांगौ? बेखौ एसे सिन्था खालामदों। गासिब्ला जुथु जुलि बै समनि खि दा सोमोन्दो ओइ सिरसा न'बा दिगदार जागोन। Hands up! नङाब्ला नै गुलि गखानोसै। सार बेसोर मानसि मोजां नङा। बिसिनि गाज्रि आखुआ जोंनि खोमायाव हाबखाबाय। नोंसोर थांफिनदो। नोंसोर फै। खडक नोंसोर साननानै नाय अनारु रैखाथि बिलिफां जोंनि साखाथि फाखाथि न' गुदिफ्रावनो बेसेबांबा हा बेखार गोलैसोनानै थायो। बेफोरावखि जों आबाद खालामब्ला एसेसो रां फैयामोन? खस्थ'नि गेजेरजों नङाब्ला फिथाइखौ मोनजानाया गोब्राब। नोंगौ रिन्दाव, नोंनि साननाया जोबोद सिगां। बिनिखायनो जों दिनै नोंनि उन उन खारफानो गोनां जादों। बैसोआ नेनानै थाया, समाबो जोंखौ उनथिं नायफिना। जों बे जिनिसखौ दासो बुजिदों। गावखौनो जुदि बेखार साननानै सानफ्रामबो लोंला जालाजों दिन थाङोब्ला नों उनावसो बुजिगोन। गावनो मावाब्ला मालायखौ मालाय मा थिननो हानो? नोंगौ रेन्दाव नोंथां, जों गावखौनो गोबाव सम बेखाराव खाथायफैदोंमोन। बै समाव नों बुंनायनिफ्रायनो जोंबो दा जयै कपारेटिभ ससाइटि दानानै थालिर बिफां गायनाय, एम्फौ फिसिग्रा बिफां गायनो हाखौबो थि खालामखाबाय आरो गामियाव गोग्लैसोनानै थानाय हाफोरखौबो जों दा एवस्रांजोब्बाय। जोबोद मोजां, आं गोजोनबाय। नोंसोरबो दा बावैसोनो मोजां हाबा मावलाङोब्ला सरखारनिफ्राय मदद मोनसिगोन आरो थांना थानायाव बयबो गोरलै राहा फैसिगोन। आं थांनोसै। गाबोन मिनिस्टार बागान नायनो फैनो नागिरदों। नोंसोरबो बयबो फै। जागोन दे, जोबोद गोजोनबाय। जै आंनि थरलिनि सिलिंबायसो माथो थरलें बोर लानांबो। नों बहा हानो बन्दु? थरलिया जाबाय आंखौसो मोजां मोनो। हा नायदो नै फान्था गेरला होनोसै। जै आगै थरलिनि आया माथो गावाखिब्रा। बेनो गावहोनो हाग्रा। हाया नोंबो। माथो दै सिगांबायब्रा, दै लोंदिनलै। ओइ आगै थरलि, दै लाबो, दै। हाय सोलाबाखैलै मानसिया मावबाय थानो। रिंगे आगै थरलि दै लाबो खोनायाखिसै नामाब्रा बेलाय? होद आं मालाय माथो सोलाबदोंब्रा। आयदे उफ। नै आगै थरलिखौबोसो गेजेरावनो हाबा लाजाया।
दा नों हाबा लानो ना आं जुलि लानो पेटर रावनोबो हरनांगौ गैयालै अफ नांगौब्ला सानैजों बादिलायनानै जाय देरहायो बेनो मोनगोन मानि बादिनो शे मोसौ भेरानि हारां खुरलायलायनाय बादिलायनानै सौख्रेबलायनानै जाय देरहायो बेनो मिस्टरलिनि बिगोमा जागोन आच्छा बेनो जाथोंसै नै आंना गंमानैसो हामथारला सौलायथानसो लुगैबाय दे सौलायथानसै दे थिग আছে फान्था गेला नायथारनोसै दे आंबो नायना आंना हले बाथरुमाव थाहैनोसै थिग আছে आंनाबोथ' फालोआव थाहैनोसो